Hey guys, welcome to back my YouTube channel. आंनि बे Sona बर' YouTube channel फिन खेबसेखौ बयखौ बराय हरग्रोबाय। जों माने दिनै जोहोलावफुरि पार्कआव थांनो नायदो। स' दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नायलांदो दायो। दायो थांबाय दोङो आरो जोङो। मोनफैबाय जोङो दायो जोहोलावफुरि पार्कआव। बेयाव गारिफोरखौ पार्किं खालामो। दायो हाबबाय फार्स्ट गेट बियो। नायलांदो दायो। सिनारिफोरखौ बोरै नांदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। Wow, nice scenery. सोरबाफोर फैनो गोसो दङब्ला फैबानो जाबाय बेयाव।
गेलेग्राबो दङ बेयाव गेलेनोबो हायो। आबौआबो गाखोना नायबाय मालाय। आंबो एसे टाइम पास खालामदों। फार्स्ट टाइम गाखोना नायबाय आरोना बेयाव। आयु आबाब थैबायलै आङो। बैथिं मानसिफोरा जिरायना दं आरोना। मासे समायना समायना बिबार दं बेयाव। लोगोफोर जों दायो न'आव थांनोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन। जों दायो थांनोसै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो फिन भिडिअआव लोगो मोनफिनगोन। नायलांबाय थाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बाय बाय।